तीव्र मोटा पार्टी ने विशेष के क्राक के सपोर्ट खाई जामुनी तीन सालों किसा बर वैसंनि साना तीन जगह माने सिन नाहा मुंगो गथला यानी बिसिंगते जों तीन सिन बरगना परना साना माने बरन जों खा कुकुर के लगेरे ने बुसा साला बरन कपला खाने नि बागे फानथने बासाय बरन लगेरे ने लौले तीव्रमता याकार आईपीएफटी फाइनेल जोंलां छावो लामसरो तीव्रमता बीजेपी याकार आईपीएफटी फाइनेल जोंलां छावो लामसरो आईपीएफटी लौले आईपीएफटी तीव्रले जों दीर्घ बছर जों प्राय स्कुल ओनसोल आईपीएफ देखाय फेमेनि बन कसार मानजाखौ जों अराय फरायनि बिसिं अराय थांगैने गोजान माजा जों खानि कसा मतो तीव्र मोटा पार्टी ने विशेष के क्राक के सपोर्ट खाई जामुनी तीन सालों किसा बर वैसंनि साना तीन जगह माने सिन नाहा मुंगो गथला यानी बिसिंगते जों तीन सिन बरगना परना साना माने बरन जों खा कुकुर के लगेरे ने बुसा साला बरन कपला खाने नि बागे फानथने बासाय बरन लगेरे ने फाइसन टोटल जों 30 फैमिली 31 फैमिली 89 गटास जों तीन सपोर्ट खायगा बुसा साला जों ताय उति खालायनि हिने जों आशाबादी जोंखौ खायने आगे तो संगारो ने आं जन मुस सिनियर लिटा दायखौते सामखाय जामुन गोजान माजा खालिया बर बिहेता नि मिसान दिन जगह माने गफियान बागे गतिनान बागे प्रमाण के फुंगा सिनिया पर थांगा आन मुखबा चंद्र मुआतिया सिनि मीडिया फ्रेंड दं न सिनि के बेलेखेना डेली न तंग थंमनि खबर हाइसे आईपीएफ तिनि हावा अलरेडी गेम चेंजिंग खाके आं बारबनो सावो ताम निंके सालनि जों कम से कम 4टा 5टा जॉइनिंग प्रोग्राम तिनि म एकेनो खेरनाल बिसिनि आन्डारो 2 नम्बर कॉलोनी सिनि विभिन्न पार्टी याकारै 31 फैमिली नि 89 बुतार ब्रो सिनि पार्टी वो बाना रं फाइका ताय आनो साकबाय थांगाय फेरतिन केनजेरिंगै ब्रो आनो सपोर्ट खेमा बागै आं बंनो पार्टीनि बाना रुइ लामसगो तिनिनि बंनि बिसिंति साइमांखा आगाम दिनाव खेरनाल बिसि बुट सेन्टाराव जों गोबां लिड दिसिनायनि जों खाख्लायो